So guys, जोङो दा स्टेशननिफ्राय ओंखारबाय. दा जों खामानि दं. दा भलिबलनि खामानि दं बेखौ मावग्रोनोसै एसे. दिनै खामानिया नै देखो स्टेज मारै जानानै दं जोंना स्टेजआ. जाहांबाय बक्स सक्स लाबोबाय. एकदमबारे जयनिं हराय. ओमफ्राय दा नै ओपेनिंनि थालिर गायसिगोन आरो बिसोरो. थालिर गायदों नै बिसोरबो. औ ओपेनिंनि दा बेयाव फिथा हानांगोन ना. ओमफ्राय ओरैजाय भलिबलनि लाइन आउटइन लाइनखौ माने होसिगोन आरो बेयो फन लाराय मासि फाग्ला बेबो. एसे बाथ्रा सोलिगासिनो दं एसे मिथिं एसे सानैना. ओमफ्राय जों नायग्रा एसे बिसोरखौ खुलुमबाय आरो खुलुमबाव. बिसोरखौबो एसे लाहैनि र'. माबोरै खबरफोरा? दे मोजां सन. बरिया दे हो इसोरखौ नायनि र'. मा जादों नोंथां? भलिबलनि थाखाय बल थांनायनि थाखाय नेट होनो आरो ना. बेखौ नेट होनो मा होनबावनो सोंबाय मोनसे फबनानै. जागोन दे थांब्ला दे माबा मोनसे होन बैसागुनि जोंहा दा बेहाय गाजा गोमजा गेलेनो जगार बानायगासिनो ना. फिल्डखौ कमप्लिट बानायनो नाजादों आरो जों बे फिल्डखौ कमप्लिट बानायबा जों देरहाबाय. ओमफ्राय इसे मा होननो सानो खुन्था गायगासिनो दं. गासोदों आरो ना बलखौ लाखिनो थाखाय. बेयाव थांबाथाय सेस आरो सोर हानबावनो बेखौ. लायाब्रा बेखौ होखाया र'. आवदालै बे मानसिया नै खदालल' लानानै फन रायलायगासिनो दं. ओमफ्राय नै बियो आवदाला दासो सिखारनानै ब्रास. बेफोरखि मानसि होनबा नोंखौ हाब नांगोन नों.